बे एक नम्बर वार्ड बिथांमोना खावलायबाय थादों जोंनि बिजेपिनि वार्कारफ्रा एक नम्बर वार्डनि जोंहा 151 नम्बर वार्ड सेन्टारनि अफिस खुलिनाय जादों। बिथांमोना बाव जिरायसालि गैथ'आ, ओंखायनो जोंनो मोनसे अफिस नांगौ होननायखाय दिनै आं बेखौ खुलिना होनाय जादों आरोखि बिजेपिनिफ्राय। माने 151 वार्ड सेन्टारनि मानसिफोर बिसोर इलेक्शननि थाखाय नङा? इलेक्शननि नङा, ओरैनो जिरायनो गावसोर सम सम मिटिं जानो थाखाय जायगा नांगौ जायो नालाय, दा बाव एसे मानसिफोर जिराय जायो। बे हिसाबै बाव सम सम आंबो मिटिं खालामफैनो थाखाय बेखौ लानाय जादों आरोखि। नैबे शान्तिनगर ओनसोलावहाय नोंथांनि सापर्टआ माबायदि रायजो राजानि? आंजोंथ' दिनैनि दिनाव बिजेपिआव 70% आंजों सापर्ट दं बेंगलिफ्रा। बे दा दिनै आंबो नुबोदों सर्बजनियाव बिथांमोना दिनैहाय देखायदों बाव बेयाव बांगालफोरबो दं, 3 नाम्बार वार्डनिबो दं, 4 नाम्बारनिबो दं, 5 वार्डनिबो दं, सिम्बोरगावनिबो नुदों आङो, बनरगावनिबो नुदों आङो। बिपिएफनि मिटिङाव कालेक्सन खालामनानै बिथांमोना देखायफैदों मेजरिटि, खुनु लाब गैया बाव। दा मानसियानो शान्तिनगराव बेयावथ' बुरजायानो गैखाया। ओरैनोसो माखासे आंजों बाव नै 151नि वार्ड सेन्टारनि मानसिफ्रा बावनो दंजोबखायो। जेरावथ' बुंबाय बेयाव बहरा जोंनाव माबा दं, मा होनोमोनलाय 4,000 100 बेसेबांबा दङ। आंबो पुलिंआथ' बारा 4,500 बहरा आंनाव दिनैसिम खाथां दंखायो आरो फैबावगोन, मेला फैबावगोन। बावलाय मा हाजार कि जुजिथों शान्तिनगराव जेसेबां गिदिर लिडारानो फैथों, बिसोर बिपिएफआव माने 700-800नि बारा भट मोना। इउपिपिएलआ मोनगोन 300-400। हाजार कि जुजि जेबो मुलाम्फा गैया बाव। मिटिङाव थांब्लाबो सिङाव गासिबो आंजों दंजोबखायो, खुनु लाब गैया। इलेक्शना गेजेराव दान मोननैसोल' सम दंसै। नोंथाङा बेबायदि अफिस बिसायख'थिनि थाखाय अफिस बेखेवनाय बिदि हाबाफारि लादों? ओहो, आं लाथ'वाखै। थारमाने जास्ट बियो दिनैहाय मा होनो बेखौ बे एक नाम्बार माबा वार्ड सेन्टारनि मानसिफ्रा बिथांमोनाथ' जायगाफ्रा जिरायनो खमथारना, ओंखायनो मोनसे न' मोनबा मोजां जायो, बेखौ एसे खुलिना होदो होननायखाय आं खुलिना होदो आरोखि। जेबो नङा ओरैनो।